गाबोन 25 एप्रिल 2025 इउएन एकाडेमी रुनिकाटा आरो राइन' क्लाब थाइखाजरा बे मोननैजों लोगो नांनानै देग्लायनि जिनाखि बैसागु रंजालि बैसागु बे बैसागुखौ गोगोमसिन खालामनो थांखि लानानै मोनसे लांदां बैसागु मोसानाय बादायलायनाय खुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। दा बे लांदां बैसागु मोसानायावनो जोंहा सेथि बान्था हिसाबै मोननो हागोन 52,000 आरो नैथि बान्थायाव दङ 25,000, थामथि बान्थायाव दङ 15,000 आरो ब्रैथि बान्था हिसाबै जोङो दोनदों 10,000। दा बादायगिरि बिथांमोनहा मिनिमाम 30 जननि मोनसे हानजा जानांगोन। बे हानजायाव 30 जननि गेजेराव 30 जनबो मोसाजोबनांगौ बे नङा। 30 जननि गेजेराव माखासेया दामग्रा आरो माखासेया मोसाग्रा, टटेल हानजायाव 30 जानांगोन। दा बे मोनसे खोथा। आरो बादायलायनाय बा कम्पिटिशन जोबनायनि उनावनो मोनाबिलिनि 6 बाजिनाय लोगो लोगो जोंहा बर'नि मुंदांखा देंखोगिरिफोर जेरै बिग्राय ब्रह्म, सुलेखा बसुमतारी आरो गौतम ब्रह्म बिथांमोनहा बाहागो लाफैगोन आरो गाजा गोमजायै जोङो बेलासि 6 बाजिनिफ्राय हारिमु मोनाबिलि खुंफुंगोन। बादायलायनाया जोङो 1 बाजि जानाय लोगो लोगोनो जागायगोन, खिन्थु जोङो खावलायनो लुगैदों सानजौफुनि 12 बाजि जानाय लोगो लोगोनो जाय बिथांमोना बादायगोन बिथांमोना फैनानै थागथियारि जाफैनांगौ। दिनै जोङो अनलाइन रेजिस्ट्रेसन मोननाय बायदिबा जोङो गुबुन गुबुन जायगानिफ्राय बादायगिरि दिनै मोननो हादों। दा जोंहा अदालगुरिनिफ्रायबो फैदों, बाक्सानिफ्राय फैदों, जोङो रामफलबिलनिफ्राय बादायारि रेजिस्ट्रेसन खालामनाय नुदों। दा बेखौ जुदि नायोबा बे बादायलायनाया खोब गोजौ थाखोनि जागोन आरो जायनाखि बिजिरगिरि बिथांमोनाबो खोब सिनियर बिजिरगिरि बिथांमोनखौ जोङो लेंनानै लाबोदों। दा मिजिंथिदों गाबोननि जिनाखि लांदां बैसागु मोसानाय बादायलायनाय बियो गाजा गोमजायै जानानै थांगोन। बादायलायनायाव दोरोङारि दामजुफोरखौ लानानै बादायलायनाय जागोन ना मडार्न जुगफोरनि दामनायखौ लानानै? दोरोङारिखौ नायनानैनो जोङो एडभार्टाइजमेन्टआवबो लिरनाय जाखादों। गासैबो गाननायनिफ्राय लानानै खननायनिफ्राय लानानै दामनाय देनायनिफ्राय लानानै गासैबो बर' हारिमुनि महर मुस्रिया बेरखांनांगोन आरो बर' हारिमुनि जिनाखि ट्रेडिसन कालचार दोरोङारि बेफोर गासैबो बेरखांजोबनांगोन आरो बेफोर दामजुफोरखौ बाहायनांगोन। आथिखालाव जों नुनो मोन्दों बैसागु मोसानाय रंजानायाव माखासे मडार्न जुगनि माखासे दामनाय देनायखौ लानानै मोसानाय, दोरोङारि दामनाय देनायखौ नागारलांनायखौ जों नुदों। बेनि सायाव मा बुंनो? मोनसे मोजां खोथाया बेबो, जोङो मोनसे समाव नायोमोनबा आरोबाव बांसिनसो आङो मडार्न मिउजिकेल इन्सट्रुमेन्टखौ बाहायनाय नुदोंमोन। खिन्थु फैयै फैयै दा मोनसे एवारनेस फैदों जोंनि गेजेराव, बांसिन ट्रेडिसनखौ एसे बाहायलांनायफोरखौ आं नुदों। थांनाय बाराव खाम जथा सिफुं लानानै मोसानायखौ जों एसेबाबो खम नुदोंमोन, खिन्थु देग्लायनि बैसागुआव आं बेराय नुदों, गोबांथार जायगायाव बेरायदों। बांसिन जिनाखि खाम जथा सिफुं बाहायनाय बेखौ आङो बांसिनसो नुनो मोन्दों। दा बेखौ नायोबा खोब मोजां लक्षन होननानै जोङो बुंनांगोन। जोङो एकबारैनो गारजोबनो हाया। लासै लासैनो जोङो बेफोर वेस्टार्न जिनाखि मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट बेफोरखौ गारजोबनानै एटलिस्ट बैसागुआव जोङो लासै लासैनो गासैबो ट्रेडिसनेल इन्सट्रुमेन्ट दामजुफोरखौ जोङो बाहायलांनो हागोन होननानै मिजिंथिनो हायो। नोंथाङा साइनासालिखौ थालिरजों बानायदों, बे माबा मोनसे उद्देश्य? उद्देश्यआ बेनो, गुबुन गुबुन बैसागु खुंनायाव थांनानै नुदों, टेन्ट बाहायदों, कारपेट बाहायदों, जि बाहायदों। दा आं एसे आलादा साननो लुगैदों, जिहेथु जोङो हाबाफ्राव गोदो बर'फोरनि हाबायाव थालिरजोंनो साइनासालि लुयोमोन, हाबा खुङोमोन। थिग बेबायदिनो मोनसे एसे ट्रेडिसन लुक्सखौ होनो थाखाय बे थालिर बिफांखौ बाहायनानै थालिरखौनो जों खुन्थिया गायदों आरो थालिरजोंनो गोजौआव बिलाइ होनानै थालिर बिलाइजों साइनासालि बायदि जिरायनो थाखाय जों सायख्लुम खालामदों। थिग बेखौनो लानानै एसे ट्रेडिसनेल बोरैहाय फ्लेभारखौ जों होसिननो हायो बेखौनो नाजाबाय थादों। नोंथांमोननि ओनसोलाव बैसागुनि जे रंजानाय बे माबोरै जोबनानै थांदों? देग्लाय जुदि आं बुंनो थाङोबा गुबुन गुबुन जायगायाव थांबाय आरो न'खराव जेसेबां बैसागु मोसाफैदों एराउन्ड 2000निबो बारा, आं हिसाब लादों 2000 जननिबो बारा मोसागिरिफ्रा न'आव फैनानै मोसाफैदों। बिभिन्न टीमाव अबेबा 25 जन 30 जन ग्रुप लायै लायै मोसाफैदों। आं नुदों बिनिनो 90%नि बाराया ट्रेडिसनेल ड्रेस गानदों आरो ट्रेडिसनेल खाम सिफुं जथा लानानै मेथाइ खननानै मोसाफैदों। बियो जोंनि हारिनि जोबोद गिदिर मोजां
लक्षण आरो बेखौ बुंबावनांगोन देग्लाय बोसोराव गासैबो गामिफ्रावनो गंफा गंनै गामिनि अनगा लांदां बैसागु बादायलायनायखौ खुंदों आरो बेजों लोगोसे मा लाफाबावदों अबेबा गामियाव मेट्रिक पास जानाय दङबा बेखौबो बरायनाय लादों आरो उन्दै उन्दै गथ'फोरनि कम्पिटिशनबो लाफादों बियो जाहैबाय जोंनि ससाइटिखौ दानायाव मोजां ससाइटि खालामनायाव जोबोद गोग्गोमै थारमाने मदद खालामगोन बैसागु फोरबोखौ जोंनि बर' हारिनि सुबुंफ्रा दासिमबो बबेबा मोनसे धर्मजों लोब्बा दं होननानै बैसागुआथ' मोनसे जाथिनि फोरबोसो बियो खुनु धोरोमजों लोब्बा गैया आङो बेखौनो खावलायनो लुगैदों गासैबो धोरोमनि धोरोम फालिनायनि सुबुं बिथांमोनहा बे बैसागुखौ फालिनांगौ नांगौबा बोसोराव खनसे प्रेयार खालामो बा ब्रह्मफ्रा जयग' आहुति होयो बाथौफ्रा बाथौसालियाव फुजियो ख्रिस्टियानफ्रा गिर्जायाव आर'ज गाबदों दा बोसोर गोदाननिसो आर'ज गाबनाय दा बेखौ गाव गावनि नियमजों धोरोमारि जेनाखि फालिनाय बेखौ फालिबानो जाबाय बाखि रंजानाय बाजानायाथ' जोंना ख्रिस्टियानाबो एखे मोसायो हिन्दुआबो एखे मोसायो बागुरुम्बायाबोथ' बयनि थाखायबो सेम बैसागु मेथाइआथ' बयनिबो थाखायबो सेम ओंखायनो जोङो बेखौ बैसागु फालिनायखौ बयबो धोरोमनि फोथायनाय सुबुंफ्रा एक्सेप्ट खालामनानै लानायाव जेबो उसुबिदा थानो नाङा होननानै आं सानो बे बादायलायनायावहाय देरहाखांनायनि उनाव गोजौ फारसे लांनायनि माबाफोर बेबस्था दं नामा गोजौ फारसे लांनायनिथ' बेबायदि जेबो थांखि गैथ'आ मानो होनोबा बेयाव बादायखांनानै अबावबा गोजौआव कम्पिटिसन दङनो बेबायदिबो नुहुराखै अबावबा जुदि स्कप दङबा जोङो लांनो हायो नाथाय दासिमाव नैबेनो जोबथाथ' गाबोन जिहेतु जोंनि बैसागुआ जेबो दाङाबाजि जायालासेनो मोजाङै मोजां बारग'लांबाय दा गाबोननिखौबो जाहाथे जोङो मोजाङैनो लोब लोब फैनानै नैबे बैसागुखौ गाजा गोमजायै रंजानो हायो आङो बेखौनो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों लोब लोब फै रंजाफै 2 बाजिनिफ्राय 1 बाजिनिफ्राय जोंना कम्पिटिसन बादायलायनाया जागायगोन बेलासिनि 6 बाजिनाय लोगो लोगो बिग्राय ब्रह्म सुलेखा बसुमतारी गौतम ब्रह्म बिथांमोना फैगोन जोङो हारिमु मोनाबिलिखौ जोङो रंजा बाजायै बारहोनो हागोन जायफोरा रेजिस्ट्रेसनखौ अनलाइन खालामनो हायाखै बिसोरो जुदि अफलाइनफ्राव लाफैयोब्ला बेनिबो सुबिदाफोर दङ जायफोर अनलाइन लानो हायाखै अफलाइन जुदि फैयोबा गाबोन 12थानि गेजेराव जुदि बिथांमोना फैनानै जोंनो मुंखौ थिसनफैनो हायोबा जोङो गाबोनसिमबो लागोन नाथाय 12थानि गेजेराव फैनांगोन बिनि उनावबा जोंहा बिभिन्न धरननि उसुबिदा फैनो हागौ स्कर सिट खालामनायाव जाजफोरनो माखासे एडभान्स इनफरमेसन नांगौ जायो बेफोराव उसुबिदा फैनो हागौ बिनि थाखायनो आं खावलायनो लुगैदों खाथि खालानि जाय बिथांमोना अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनो हायाखै गाबोन फैनानै 12थानि गेजेराव गाव गावनि मुंखौ थिसनफैनो